जों बाइबेल पदखौ नायनि प्रथम पिटर 2:9 आरो 10 पद अन्थाय नोंसोरो सायख'जानाय फोलेर राजानि दौरि जानाय गोथार हादरनि मानसिफोर बिनि मोनखानाय हादरनि मानसिफोर नोंसोरो खोमसिनिफ्राय गावनि सोमोनांथाव स्राङाव नोंसोरखौ लिंहरग्रानि आगजुफोरखौ खोथानाय बादि नोंसोरो गोदो इसोरनि मानसिफोर नङामोन नाथाय नोंसोरो दानो इसोरनि हादरनि मानसिफोर नोंसोरो अनखां जायाखैमोन नाथाय नोंसोरो दानो अनखां जाबाय आरो मोनसे आं फरायबावनि प्रथम जहन्नै 15-17 सारिसिम नोंसोरो संसारखौ आरो संसाराव थानाय मुवाफोरखौ दाअन सोरबा संसारखौ अनोब्ला बिफानि अननाया बिनियाव गैया मानोना संसाराव थानाय मानिया मोदोमनि लुबैनाय मगनफोरनि लुबैनाय आरो गोथांनि थिफुदलाया बिफानिफ्राय नङा संसारनिफ्रायसो आरो संसारा आरो बिनि लुबैनाया जोबलाङो नाथाय इसोरनि इस्सा जानायखौ खालामग्राया जोबथारा जासे थायो गुसुङै प्रार्थना खालाम हामबायसै अनसुला बोलोग्रा गोथार आफा इसोर जोंखौ दासिमबो प्रभुनो मोजाङै दोननानै दैदेननायनि थाखाय दानो प्रभु बे थाइकाजर बेप्टिस्ट मण्डलिनि गासै नोंनि फिसाफोरजों लोगोसे नोंनि बोसोनफोरखौ सोलोंलायनो जोङो प्रभु आफा थामथिम जाबाय प्रभु नों जोंजों लोगोसे थादो नों जोंखौ फोरोंदो जोंखौ प्रभु आफा नोङो अनदो प्रभु जि टपिकखौ लानानै जोङो सावरायलायगोन बेयाव प्रभु नों गिदिर अननाय आशीर्बाद होथोंसै आं गावखौबो नोंनो गथायबाय नों आंखौ नोंनि मोनसे आगजु बायदि नों बाहायदो प्रभु आफा जेन प्रभु आफा आङो बेवहाय थानाय नोंनि फिसाफोरजों लोगोसे मोजाङै सोलोंलायनानैहाय जों गावनि जिबनाव बेफोरखौ आखिनानै जों आवगायलांनो हानाय बायदि नों बोर होदो हामबायसै प्रभु आंनि जिबन बे फुलफिट आरो फैनाय गासै नोंनि फिसाफोरनि जिबन नोंनि आखाइयाव फैनानै बे सुंदर जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन आङो दिनैनि बे गाहाय टिमखौहाय लानाया जाहैबाय थख' जानानैहाय थानाय संसारनिफ्राय थख' जानानैहाय थानाय संसार होनना बुङोब्ला आं एसे दाखालि स्टाडियावबो बुंदोंमोन माबायदि आरो संसाराव दा मा जालांगासिनो दं आरो मा जाबोगासिनो दं आरो मा जाबोबावगोन दहाय सासे बाबुआ मेथाइ खनलांबाय ना दहाय सासे बाबुआ मेथाइ खनलांबाय हानि धोनखौ लानानै आन्दायलांबाय धोनखौनो आंगो होननानै सानग्राबो ओंखारबाय इसोरा सेकेन्डारि बे इसोरा सेकेन्डारि बे संसारनि नुनायासो प्राइमारि फार्स्ट प्रायरिटिया संसारखौसो साननानैहाय गोबां मानसिफ्रा दंसै गोबां मानसिफ्रा बे संसारखौहाय साननानै दंसै दा जोंनिबो दानि जुगाव जोङो थख' जानानै थानाया जोंनि थाखायहाय बिराद गोब्राब आंनि थाखायबो नोंथांनि थाखायबो आरो गासै पृथिबियाव थानाय फोथायगिरिफोरनि थाखायबो बे थख' जाना थानाया बिराद गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जानानैहाय फैबाय आं बेखौ स्टाडियावबो एसे बुंदोंमोन बे संसारनि सासनगिरि सैतान बे संसारनि सासनगिरि संसारनि राजा होनदोंना संसारखौ सासन खालामनाय बे सैताना जों फोथायारिफोरखौहाय नस्थ' खालामनो ओरै खाबु लागासिनो दं आंखौ नायसै आं बबे खेत्रआव दुर्बल बेयावनो आंखौ खोख्लायनो सैताना सुबिदा लायो सिगां समनिफ्राय दा सैतानाबो ओरैबायदि एक्टिभसिन जाबोबाय एक्टिभ माबा मिथिगौ दा ने रासिन खामानि उन्दुनाय गैया जिरायनाय गैया
जोंबो बुङोना जोंने ओरैबायदि जों प्रसार होनांगौसै बे इसोरनि बोसोनखौ जोङो मिथियै मानसिफोरनो मिथिहोनांगौसै ला दाला बिसिनि खिन्थु जों मिथिहोनांगौ रासिन सायाव रासिन जों मिथिहोनांगौ नाथाय जों बेखायनो जों गोबां जोंनिफ्राय नोंथांनि मण्डलिनिफ्रायबो जों गुबुन गुबुन जायगायावहाय इसोरनि बोसोनखौ फोसावनो थाखायहाय जोङो मानसि हरनो खिन्थु जों नुबोदों गाज्रिसिननिफ्राय गाज्रिसिन सैताना रासिननिफ्राय रासिन गाज्रि मावगासिनो दङ आं मैया ओरै ढेकियाजुलि साइडआव दंहैयोमोन गोबां मानसिफ्रा इसोरनि बोसोन खोनासंनो स्रि स्रि दंखोमायोनो गोबां मानसिफोर दंखोमायोनो बे संसारनि आयेन गामिनि आयेननि थाखाय बिसोरो दा हाया जोंनि गामियाव बिदि दंलै गोबां मिन दंसैनाया जोंहा फैनानै बुंफैदों बेयाबो खिथाफैदों दा थांनोबा बेया माखासे जोंनि बे गुड निउज वर्कार्सफ्रा बिसोरो थांदोंमोन गुड निउज वर्कार्सफ्रा बिसिनि गुबुन धोरोमफोरनि गिदिर गिदिर मानसिफ्रानो जोङो जेबो नुवाखसै बेवहाय जोङो बे धोरोमाव थानानै बिसोरो गावसोरनो रावबो बिसोरखौ बुङाखै जोङो खुनु फिउचार नुना जेबो गैया सोरबा बेमार आजार सिखाजादों धोन सम्पति जोबजोब्बायमोननो गासैबो जोबजोब्बायमोन दा जोंनि गुड निउज वर्कारफ्रा बिसोरखौ प्रेयार खालामनो लिंहरनानै प्रेयारजोंनो बिसोर सिखाजानाय मानानै दा बिसोरो इसोरखौ नाजावनानै दं आरो बिसोर नागाराखै खिन्थु फारसेथिं संसारनि बे दहाय बुंनाया जि राजा सैताना ओरै होख्लायफिननो बिराद सेस्था खालामबाय थायो दा बिदिखौहाय सैताना जोंखौहाय दैदेननो गोबां जोंखौहाय नाख्रेबनानै दंसै दा बेखायनो आङो दिनैहाय नैबेखौहाय बुंनो लानाया जाहैबाय जोङो सैताना मा राहाजों जोंखौहाय खोख्लैनो नागिरदों गोबां राहा दङ सैताना गोबां प्लान पलिसिफोर लानानै दङ जोंखौ खोख्लैनो खिन्थु आं मोनथामसोबा बेखौ बुंनो लादों नाम्बार वानआ मोदोमनि लुबैनाय मा मोदोमनि लुबैनाय बे मोदोमनि लुबैनायजों सैताना जोंखौ खोख्लैनोहाय बिराद सेस्था खालामो बिराद गोख्रों फर्स बे मोदोमनि लुबैनाया मिथिगौ ना मोदोमनि लुबैनाया बिराद गोख्रों फर्स रमिया आदयहा 13 पद रमिया आदयहा 13 पदखौ आं फरायनि मानोना नोंसोरो गावसोरनि मोदोमनि लुबैनाय बादि थाबायब्ला नोंसोरो थैगोन नाथाय नोंसोरो गोथार जिउजों नोंसोरनि पापनि खामानिफोरखौ नागारथारोब्ला नोंसोरो गोथाङै थागोन जायफ्रा इसोरनि गोथार जिउजों दैदेनजायैनो बिसोरो इसोरनि फिसाज्लाफोर बे मोदोमनि लुबैनाय जायखौ आं दहाय बुंबाय थादों बे मोदोमनि लुबैनायखौ सोरा दैदेननो सैतान खिन्थु इसोरनि जिउजों दैदेनजायोब्ला बे संसारनि लुबैनायनिफ्राय मोदोमनि लुबैनायनिफ्राय जोङो बारग'नो हागोन बेखायनो इसोरनि जिउजों जोंखौ दैदेनजानो थिनदों दहाय बाबुआ मेथाइ रोजाबलांबाय दा आन्दाय होबाय होनना बुंदों रियेल नोंथाङाबो नुदों आंबो नुदों जोंनि समाजफ्रा नुदों मा जालांनानै दङ बेखायनो जोंखौ इसोरनि जिउजों दैदेनजानो थाखायहाय होनदों दै रमिया 8 पद जायफ्रा गावसोरनि लुबैनाय बादिल' मावो बिसोरो इसोरखौ हामजाहोनो हाया जों इसोरखौ हामजाहोनो हाथारनांगौ खिन्थु मानि थाखाय जों थख' जानो हायाखै मोदोमनि लुबैनायानो जोंखौहाय
दैदेननायखाय जोङो नैबे मा जादों इसोरनिफ्राय जों बिसारु इसोरनिफ्राय बिसारु जानायखौसो जोङो आवग्रिनानैहाय लादों। बेनिखायनो जोंखौ बाइबेलाव बुंदों जाहैबाय नोंसोर बे संसारनिफ्राय नोंसोर थख' जादों। बे लुबैनाय मोदोमनि लुबैनाय होनना बुङोब्लाबो गोबां दङ। थाखा फैसा धोन सम्पतिखौनो आंनि होननानैहाय जों बेथिं साननाय। जोंनियाव बाइबेलाव सासे धोनि मानसि दंमोन ना, बाइबेलावहाय जोङो मोनसे लिरनाय बाथ्रा बुंदों। बेनो गासैबो दंजोबोनो। He has everything. गासै धोन सम्पति ओमफ्राय मोनजोबबाय बे संसार नावला आंनोसै आंनियावनो दंजोबसै। खिन्थु इसोरा नुदों जाहैबाय बे गैलिया, बेनि जिउआ गैलिया। संसारनि नुनायावखौबा संसारखौबा आंगो होननानै बियो साननानै लाबाय। खिन्थु इसोरनि देखाव बियो बयनिख्रुइ दुर्भुगिया, बेनि जिबना दुर्भुगिया। हय बे मोदोमनि थाखायहाय बे सानसे साननै बिहा दङ। खिन्थु बबेया देरसिन जोंना? मोदोमा देरसिन ना जिउआ देरसिन? जिउ। जोंनि ख्रिस्टियानफ्रा जों मिथिगौ बे जिउआसो जोंनि बयनिख्रुइ देरसिन। बे मोदोमा सानसे साननैनिबा, खिन्थु बे मोदोमखौ लानानै जे एफाग्राब मावथुमो, एफाग्राब खस्थ' खालामो। आं बुङाखै जेन धोनि जानांगौ जानाङाखौ बुङाखै दे, नों गोबाङा भुल बुजिनो हागौ। धोननो नांगौ जोंनो, धोन सम्पति नांगौ जोंनो, मोदोमनिबो नांगौ जोंनो। खिन्थु बांद्राय मोदोमजों दैदेन जानानै जिउआव थैयोब्ला खामानि गैया। धोनाबो नांगौ जोंनो, थांना थानोबो नांगौ जोंनो। बेखायनो बाइबेलाव बुंदोंना, प्रभु आंखौ नोङो धोनिद्रायबो दाख्लाम, आं नोंखौ बावगारनोबो हागौ। प्रभु नोङो आंखौ गोरिबद्रायबो दाख्लाम, गोरिबद्राय खालामब्ला आङो गुबुनफोरनिफ्राय खावनानै नोंखौ अपमान मान सन्मान गैयैबो खालामनो हागौ। इसोरा जोंनि नांगौफोरखौ मिथिगौनो। जोङो बेसेबां नांगौ मा नांगौ बेखौ जों बांद्राय मोननो लुबैनायासो जोंखौ गाज्रि खालामो। बांद्राय मोननो लुबैनायासो जोंखौहाय गाज्रि खालामो। गालातिया 6:8 आं फरायनो। गावनि मोदोमनि थाखाय फोग्राया मोदोमनिफ्राय जामलांनायखौ हागोन, नाथाय जिउनि थाखाय फोग्राया जिउनिफ्राय जोबनो गैयै गोथांखौ हागोन। नों मोदोमनि थाखाय मावख्रुबबाय थानानै जिउनि थाखाय सानाखैब्ला मोदोमा मोदोमनिखौ मोनखागोन। जायहा जिउनि थाखायहाय मावख्रुबगोन, जिउनि थाखाय सानगोन, नैबे जोबनो रोङै गोथांखौहाय मोनगोन। जोबनो रोङै गोथांखौहाय मोनगोन। जोंनि न'आ बे संसाराव नङा, जोंनि अरायनि न'आ जाहैबाय सोरगो रायजोआवसो। बेखायनो जोङो सोरगोनिखौसो सिगां जोङो सानग्रोनांगौ। बाइबेलाव जोङो बेबायदि लिरनाय दं, नोङो संसारनि गासैखौबो मोनजोबनानै जुदि नोंना जिउआ गैयाब्ला माथो प्रफिट दं? जेबो लाब गैया। जिउआ देरसिन। आं दहाय रानिमोनजों एसे रायज्लायदोंमोन। बे जोंनो जे इसोरा जिउ होदों, बे जिउआ थैरोङा, थैरोङाय नङा आरो थैरोंखानायबो नङा। बियो अराय समनि थाखायखा। बे जिउआ खिन्थु मोननै जायगायाव थांगोन। मोननै जायगायाव थांगोन। मोनसे बहाय थांगोन? सोरगो। मोनसे बहाय थांगोन? नोरक। माब्ला थांगोन? बे संसारनिफ्राय नोङो जेब्लानो एरायगोन, बे जिखुनु मोनसे जायगायाव सहैगोन।
बे संसारनिफ्राय जेब्ला नों बे संसारखौ नागारगोन जिखुनु मोनसे जायगायावहाय बेवहाय एबसेन्ट जायोब्ला जों प्रेजेन्ट जागोन मोनसे जायगायाव प्रेजेन्ट जागोन नों संसाराव एबसेन्ट जाबायब्ला बे मोननै जायगा सोरगो आरो नोरोग बे जायगायाव प्रेजेन्ट जागोन जायफ्रा इसोरखौ फोथायनानै इसोरनि बोसोन बायदि थाबायनानै मोदोमनि लुबैनायफोरखौ नेवसिनानै इसोरनि थाखायहाय जिउनि थाखाय साननानै बियो मोजाङै फोथायनानैहाय बे संसाराव एबसेन्ट जागोननो बियो महाय प्रेजेन्ट जागोन इसोरजों थैरोङायले जोंनि मेथाइ रोजाबा गांनाय गैया उखैनाय गैया सोरगो रायजोआव थाहैनाया बे जिबननि उनाव मोनसे मोजां हादर नंगौना जेराव सोर जिरायगोननो धोरोमियाफ्रा जिरायो ब बिलायाबो राननानै जेबो समस्या गैले खिन्थु जायफ्रा बे मोदोमनिखौबा मावफुंनानै मोदोमनि लुबैनायजों दैदेन जानानै बे संसाराव एबसेन्ट जागोननो बिसोरो बहाय थांगोननो नोरोगावहाय जेराव जोंनोहाय बाइबेलाव दिन्थिखादों जोंनो दिन्थिलांदों बाइबेलावहाय लाजार आरो सासे धोनिनि जिबना मा जायगायाव रोखा रोखा थैया बेबो नोरोगावबो थैया नोरोगाव थैयोब्लाथ' जोब्बायमोन गिनायामोन रावबो दा थैगारथोंसैलै थैथोंसै थैया जों गोबां पिक्सारफोर नायो नुयो गोबाङा सिगाङावबो नायबाय एन्थुला ब्रे ब्रे नों गाबख्रावनायबानो थागोन अरनावहाय थैरोंखाया अरनाव थाबाय थालाबो थैरोङा बे जिउआ बे जिउ मोदोमाखौ नागोन जिउ बे जिउआ थैरोङा गाबख्रावबाय थागोन बेखायनो जोंखौ बाइबेला बुंदों बे मोदोमनि लुबैनायनिफ्राय नोंसोरो गोजानाव था इसोरनि जिउजों दैदेनजा इसोरनि जिउजों दैदेनजा बेनिफ्राय जोङो नायबावनि मेगननि लुबैनाय लास्ट अफ आइस मेगनजों नुनानै जों लुबैना लुबैया जिसु ख्रिस्ट'खौ सैताना आनजाद लादोंमोन दा आनजाद लादोंमोन 40 दिन जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ उदै बासिदोंमोन आनजाद लादोंमोन मेगनजोंनो दिन्थिदों नायहर नैबे संसाराव बे संसारखौ आं नुनो होगोन संसार सोरजिग्रालाय सोरथो सोरजिदों इसोरासो सोरजिदों बे इसोराखौनो आनजाद लाबावदोंमोन संसारनि राजा सैतान नैबे सैताना बे इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौनो आनजाद लाबावदोंमोन दिन्थिदोंमोन खिन्थु जिसु ख्रिस्ट'खौ हायाखै बे मेगननि लुबैनायजोंबो जों गोबां मानसिफ्रा दिनैहाय जोङो गोग्लैयो जेब्ला जोङो बाइबेलाव नायगोन लटनि सोमोन्दै नोंथाङा मिथिगौ आब्राहाम आरो लट इसोरा आब्राहामखौ लिंदों ओमफ्राय लटनाखौ बियो लांफादों लटना बिजों थांफादों ओमफ्राय बिसोरो गोबां धोन सम्पतिजों बुंफबनाय धोनि इसोरनि बोरजों बिसोर गोबां धोनि जादोंमोन खिन्थु बेयाव मोसौ मोसा गोबां जानायखाय लटनि गुमग्राफोरजों आरो आब्राहामनि गुमग्राफोरजों गोबां गोरोबलायै फैदोंमोन नांलायनाय गोरोबलायै फैदोंमोन बे समाव आब्राहामा बुंदों जों सानैजों एसे गुबुन जानाया मोजांसै मानोना बिसोर बेबायदिनो नांलायबाय थागोन गोरोबलायनाय फैनाय नङा बेखायनो बिसोरखौहाय जोङो गुबुनजों थानाया मोजांसै होननानै आब्राहामा बुङो लर्ड नोङो नायग्रोदो जर्दाननि मैदानखौहाय नोङो नायहरदो नोंनि मगनावनो दं बाइबेलाव ना नों नायहरदो ओरै मगन फिदिंनानै नायहरजोबबा लर्डनो सुबिदा होदों दै आब्राहामा लर्डनोहा
prosperity Lordनो होगोन नों सानजाजों थांब्ला आं सोनाबजों थांगोन नों सोनाबजों थांब्ला आं सानजाजों थांगोन होनना बुंदों ओमफ्राय दिन्थिबाय लर्डना गोदोना फलाम नायबाय जर्डननि मैदान बिराद समायना मोनसे जायगा नुहुरबाय बियो बे जायगाजों आं थांनोसै बे मामोन सदम आरो गमरा सदम गमरा इसोरनि देखाव बे समाव ओरैबायदि गाज्रि मावबायमोन बिसोर सदम गमरानि मानसिफ्रा महरनानै बिराद मोजां बेखौ नुहुरबाय समायना रमायना नुहुरबाय आंबो थाफायनायसै बिसोरजोंनो आब्राहामाथ' माना खालामाखै नोङो जेखौ मोजां मोन्दोंमोन थांदो आं फारसेजोंहाय थांनायसै होननानै बे लर्डना थांबाय महरजों नायहरनानै नुहुरदोंलै बिराद समायना जोंबो गोबां समावहाय साननो जाहैबाय जेब्ला नायो हाबा बिराद मोजां जायगा होनो खिन्थु बे जायगाबा माबायदि जायगा जानानै दं जों मिथिया लर्डना बेखौनो मोजां नुनानैहाय बेजों थांदेरनासै स्ट'रिखौ गुसुं खालामनो थाखाय नोंथाङा बयबो मिथिखागौ उनाव बे जायगायाव सासेबो इसोरखौहाय फोथायग्रा इसोरजों दैदेनजानाय इसोरनि जिउजों दैदेनजानाय मानसिखौ मोनाखै उनाव बे सदम गमराखौ मा खालामखो हरनि अखा हानानै जोङो बाइबेलाव रोखा रोखा जोंनावहाय समान दङ बाइबेलाव लिरनानै गालांदों लर्डनि गासैबो धोन सम्पतिया समजोबगासै लर्डआ खानानै गदों बे हिन्जावबो उनाव नाहरफिननानै मा जाना थादोंलाय अन्थाइनि स्तम्भ जानानैहाय थादों दुखुनांथाव मगननि लुबैनाय मोनसे दंबावो जोंनि बाइबेलाव आखान जेरुखमखौ गाग्लोबनानै आखानखौ बुंदोंमोन जसुआ जेबो लाबोनो मोननाय नङा इसोरा बेबायदि बादा होदोंमोन मोनसेबो बुस्थु समायना बुस्थु मोजां बुस्थुखौ लाबोनो मोना नोंसोर फोजोबस्रांनानै फैजोब आरो आखाना हमथानो हायाखै मगनजों बेयो मोजां मोजां बुस्थु नुबाय लाबोनानै सिखोमाना दोनफैयो इसोरखौलाय मायदि सिखोमानो हानाय मगनजों नुनानै लुबैनाय मोदोमनि लुबैनाय ना गैया धंस उनावथ' जाथि फेमिलियानो साजाजोबदों इसोरा इसोरखा नों सिखोमाना दोननो हा मोनसेबो बुस्थु इसोरनि सिगाङावहाय थां नों हाजो खंखराव बेयावबो इसोरनि आखाइ दं इसोरा सोरजिदों बेखौ नों जेरावखि नों अख्रां गोजौ गाखोनानै थाय बबेबा अखाफोराव थाय बबेबा हाथरखियाव थाय ग्रहफोराव थाहै बेयावबो इसोरनि आखाइ दं बे बोलोगोरा इसोरा नुहुरजोबनो नों मावखोमानो हाया जों नुदों जाहैबाय बेबो फोजोबस्रांजाबाय आखाइ आरो बिनि फेमिलि दा बेखायनो मोदोमनि लुबैनाय मगननि लुबैनायाबो जोंखौ बिराद बे इसोरखौ फोथायनायनिफ्राय बोख्लायो सैताना नैबेखौहाय जोंनि जिबनावहाय बाहायगासिनो बे अस्त्र बे आगजुखौ सैताना बाहायगासिनो जोंनि मगनखौ जोंनि मोदोमखौ गावनि आगजु बायदि बाहायगासिनो जोङो बेखायनो बेनिफ्राय गोजानाव थानोब्ला जोंनि कमप्लिट जोंनि मोदोम गोसो जिउखौ सोनो हानांगौनो इसोरनो होनांगौ गोदान सुबुं दिनै सानै बाथ्रा कमप्लिटलि इसोरनो उथायबाय बे आनजादना बिसिनोबो फैगोन बयनोबो फैगोन बेनिफ्राय जों बारग'नो थाखाय जों सेस्था खालामनांगौ ओमफ्राय मोनसे जों नायबावनि प्राइड अफ लाइफ दुग्गां जानाय दुगा जेब्ला जोंनियाव बे गासैबो मोदोमनि लुबैनायफोरखौ जों मोनजोबगोन मेगननि लुबैनायफोरखौ मोनजोबगोन अब्ला मा जाहैगोननो दुगा दुगा सोर मा खामायाखौलाय
पावार बिदिनो पावारबो दङ धोनिफ्रा मा थायो पावार थायो ना थाया थायो दा पपुलारिटी बयजोंबो मिथिजानाय पावार पपुलारिटी गासिबो थायो बेखायनो आं फरायसोर मा खालामना बिराद गिथावथाव सोरगोनिफ्राय सोर जाथायाव जादोंमोनलाय लुसिफार दुगा बेबो दुगा जाबायमोन मिउजिशियान माब्लाबा जों बिराद रोंब्ला जों दुगा जायोना जायो जों गोबां नुयोबो बांद्रायसोलै बेबो होनना बुंबाय गासै मानसिफ्रा दुगा जाबाय बांद्रायसो बेबो खोथाबो मानिले होनना बुंना बुङा रोंद्रायबाय गोरोंमोन गुरै जानो हायाखिसै आं दहाय जि धोनिखौ बुंलांदों बेबो धोनियाबो गासिबो रंजा आंनि जिउ बिसोर दिनैनो बे हराव नोंनो बेसेबां दुगा नुबाय बे सोरनि जागोन बे धोनफ्रा जों थैब्ला मा जागोन गासैखौबो गालांजोबनांगौ जेबो जों लाबोआखै इसोरनियावहाय जों इसोरनिफ्राय जोंखौ लांथियायैनो लांथियानै जों थांफिननांगोन जबा बेखौ होनदों दा लांथियायैनो फैदों लांथियानै थांफिननांखागोन थैयोब्ला जोंखौ ड्रेस गानहोलाबो माथो मिथिबावनाय मिथिनाय नामा सोरबा नों लांथियाय बहायबा गारि जादोंब्लाबो गैले बहायबा जुनानै जब्लब गारि जादोंब्लाबो जेबो गैले बेखायनो जोंखौ नैबे उननिफ्राय आं मोनसे बुंबाय मोदोमनि लुबैनाय मेगननि लुबैनाय फ्राय दुखा गोसो बेनिफ्राय जोंखौ बाइबेला बहाय थानो थिनदों गोजानाव थानो थिनदों बेखायसो बाइबेलाव जोंखौ इसोरा बार बुंदों उन्दै गथ'फोरबायदि गुरै जायोब्ला नोंसोर सोरगो रायजोखौहाय आवग्रिनो हानाय नङा नोंसोरनि गोसोफ्रा नैबे उन्दै गथ'नि बायदि जानांगौ होनब्ला जों थख' जानो हागोन दा बेखायनो जोंखौहाय बाइबेला बुंदों बे गासैखौबो जों नागारजोबनानै द्वितीय करिन्थियान 5:17 बेबायदि लिरदों 2 Corinthians chapter 5 verse 17 बेनिखायनो सोरबा ख्रिस्टनियाव दङब्ला बि गोदान दाजानाय गोजामा थांबाय बे गोदान जाबाय गोदान जिबन गोदान सुबुं जोङो जाबाय गोजाम मावनाय दांनायनिफ्राय जों गोजानाव थाबाय मोदोमनि लुबैनाय मेगननि लुबैनाय नै बेजों जों दैदेनजायाखिसै बे जानथा गारहर जाबाय बेनो जोंनावहाय बे सोरनिफ्रायनो संसारनि राजा सैताननिफ्रायसो बे जों इसोरनिफ्राय हाम्बल गुरै Humble yourself in the sight of the Lord, and He will lift you up. The English of the Bible verse 2. Nasihat isni singau uraja mulai Islam sego jauh dikangge. Beखायनो फैयो जोंनि सोरबा फोथायारिफ्रा नै बेफोरजों जुदि दैदेनजानानै दङब्ला दिनैनि बे बाइबेल भार्स संसारजों गोरोबना दङब्ला संसारनि बेबायदि लुबैनायफोरजों जोंखौहाय दैदेनजादोंब्ला जोंनि मोदोमफ्रा जोङो बेनिफ्राय थख' जादों माजों दैदेनजानांगौ जों इसोरनि जिउजों दैदेनजादों इसोरनि जिउजों दैदेनजानानै रंजा बाजायै
जों इसोरखौ जों गौरव खालामदोनि जोंनो इसोरा गोबां टेलेन्ट होदों आं थांनाय माबायाव फैनानै बुधबार थारिखआ माबा मोनसे आं बेवहाय जोंनि बे इयुथफोर टेलेन्ट होलांनाय इसोरा जोंनो बोर होलांनायनि बिषय एसे बुंदों फैनाय गासैबो इसोरनि फिसाफोरनो जोंनो मोनसे मोनसे बोर होदों बयनोबो इसोरा बे बोरखौ लानानै खिन्थु जोङो गाज्रि दाखालाम हमान लादों बे बोरखौ सोरबा आलासि सिबिनो सोरबा मेथाइ खननो सोरबा गुबुनखौ इनकारेज खालामनो सोरबा माबा दैदेननो सोरनोबा महिलाफोरखौ दैदेननो सोरनोबा महिलाफोरखौ बिराद मोसानो इसोरखौ गौरव खालामनो इसोरा बेबायदिबो गोसो होखायो गावखौ गौरव खालामनो थाखायहाय जोंनि ओरै जोंनि हौवाफोरनिजोंबो दैदेननो थाखाय इनकारेज खालामनो थाखाय बे बोरखौ खिन्थु खमान लादों गाज्रियाव दाबाहाय जोबनायाव जोंखौ बिसार खालामगोन इसोर फैनायनि उनाव जेब्ला जों इसोरनियावहाय गसंहैनांगोन बे समावहाय जोंखौ इसोरा सोंगोन बे आं बे नोंनो बिदि बोर होदोंमोन बे बोरखौ लानानै नों मा खालामो हयथ' बिराद मोजां मेथाइ खनबाय दामनो जोंनो लाइमोनफोरनो बोर होदों बे बोरखौ जों बेयावनो बाहायनांगौ इसोरखौ बोर खालामनायाव दैदेनगिरि जानो इसोरा बोर होदों गासिबो दैदेनगिरि जानो हाया ना हायो हाया सोरबा उन थांफानानै बिसोरखौ सापर्ट खालामग्रा दैदेनगिरिफोरखौ दे जोंबो दं इसोरनि बोरा गुबुन गुबुन ना एखे नङा सोरनोबा दैदेनगिरि जानो सोरनोबा माबा जानो सोरनोबा रोजाबनो सोरबा मोजां प्रिचिं खालामनो बेबायदि गोबां बोर होदों बे बोरखौहाय जोङो इसोरखौ समायहोनायाव जों बाहायनांगौ इसोरनि बोर बेखायनो बे बोरखौ लानानैहाय जोङो इसोरखौ समायहोदोनि आरो जोङो बे सैतान बे संसारनि राजा सैतानजोंहाय दैदेन जाया माने इसोरनि जिउजों जों दैदेन जानानै जों जादोंनि आं गोलाव बुंनो गोसो गैले आं बेखौनो बुंनानै दोनथ'नो लुबैबाय इसोरा जों साफ्रोमनिबो जिबनाव थानानै बोर होथोंसै आरो जोंनो जि बोर होदों बे थाइखा जरा बेप्टिस्ट मण्डलिनि फरायारिफोरनो नैबे बोरखौ लानानैनो गेदेर गोलै बयनोबो इसोरनि बोरा दंखायो जि टेलेन्ट होदों नैबेखौ लानानै जों इसोरखौ खौसे समायहोदोनि इसोरखौ समायहोदोनि इसोरा बेबायदि समायहोयोब्ला जोंखौहाय खुसि जानानै जोङो बांसिनै बोरखौहाय लुनानै होगोन इसोरनि बोरा जोङो दैमुनि दै बायदि बोहैबाय थागोन आं बेखौनो बुंनानै दोनथ'नो लुबैबाय हामबायसै इसोरा जों साफ्रोमनिबो साफानानैहाय बांसिनै बोर होथोंसै